everyone, welcome to my channel. So guys, आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङै दं इसोरनि अननायाव आंबो मोजाङै दङ जोंहा ओमफ्राय दिनैनि गुड आपडेट निउज ओरैबायदि मोजां होनजायो जोङो दा साननैसोनि थाखाय जोंहा मानगोनां रन्जन दैमारि सार बर'नि बिर जोहोलाव सासे मानो होनबा जोंहा जेलनिफ्राय दिनै 30 साननि थाखाय न'आव थाफैनो मोनदों बिनि थाखायनो जोबोद गोजोनथाव होनांगोन बेखौनो जोङो जेलनिफ्राय उदां जायाखैबाबो मानो होनबा जोंनि थाखाय जोबोद गोजोननाय दासिमबो गावनि हारिखौ अनसायनानैनो गावनि जिउखौ बावसोमनांदों जोबथेसालियाव नङासै रायजोफोर बेनिखायनो जों जोबोद दुखुनांथाव आरो गोजोनथावबो फारसेथिं बेराफारसेथिं साननो थाङोब्ला आच्छा आं बांद्राय गोबावबो बुंबाय थाला ओमफ्राय जोंहा नैबे भिडिअ क्लिपखौ नायबानो जाबाय जोंहा 30 साननि थाखाय न'आव सफैनो हादों दायो गावनि न'सिम सफैबाय दायो बियो ओमफ्राय जोंहा नैबे भिडिअ क्लिपखौ नायबानो जागोन एसे होनबाना बुजि मोनगोन आरो स' लोगोफोर नोंथांमोनाथ' नैबे भिडिअ क्लिपखौ नुबाय जानांगौ जोंहा न'सिम सफैबाय ओमफ्राय आरो जोंहा बिनिनो सायाव मानगोनां जोंहा डक्टर अनजालि दैमारिया जोंहा रन्जन दैमारि सारनिनो बिनानाव बियो फंनैसो बाथ्रा बुंदों बिनि सायाव ओमफ्राय बे भिडिअ क्लिपखौ आरो नायबावबा एसे मोजां जागोन नामा नोंथांमोना मा बुंदों जोंहा एसे खोनासंलांनोसै फै नोंथांमोना बयबो लोगोसे बिथाङा दिनै एनुवेल जिथु लिभ मोनो जायफ्रा कनभिक्ट जायो बिथांमोना बोसोरथाम कमप्लिट थाखांनायनि उनावहाय बोसोरफ्रोमबो लिभ मोनो एबा सुटि मोनो बे सुटियाव फैदों गिबि बोसोर सुटि होयोब्ला 20 साननि थाखाय होयो थांनाय बोसोराव 20 साननि थाखाय फैदोंमोन देग्लायनिफ्राय बिथाङा बोसोरफ्रोमबो 30 सान बेबादि सुटि मोनगोन बेनि थाखाय जों न'खरनिफ्राय एप्लाइ खालामनो नांगौ जों बेखौ एप्लाइ खालामदोंमोन जुलाइ मासावनो गासैबो फर्मालिटिसआ जाजोबबायमोन खिन्थु 15 आगस्ट एबा उदांस्रि सान थानायखाय हरथ'वाखैमोन एप्रुभ जाब्लाबो दा उदांस्रि सान जोबनाय लोगो लोगो मैया जों लाइजामखौ मोनबाय ओमफ्राय दिनै फैदों 30 डेज एबा 30 सान न'आव थागोन बेनि थाखाय रावबो जेबो खालामनो नाङा बे एक्ट दंखायो प्रेजेन्ट एक्ट भारतनि संबिधानावनो जे जाया कनभिक्ट जायो बियो बोसोरथाम कमप्लिट जुदि थाखाङो बोसोरथाम कनभिक्ट जाखांनानै जेलाव थानायनि उनावहाय सुटि मोनखायो
बेवहाय बिनि थाखाय सोरबा सोरखारनि गोहोम बा सोरबा दैदेनगिरिनि बुंनाय बिनि थाखाय जेबो नङा जेबो लेना देना गैया बेवहाय जोङो फर्मेलि अफिसाव एप्लाइ खालामनो नांगौ आरो बे मथे आइजि प्रिजन अफिसनिफ्राय बिसोर एप्रुभ खालामो जोंनि जायगायावहाय रिपर्ट लाहरो जोंनि डिस्ट्रिक्टनिफ्राय डिसि ओमफ्राय एसपि लकेल पुलिस स्टेशन बिसोर गासैबो मोनसे जथायहै न' नायनानै सिटुएशनफोरखौ नायनानै मोनसे रिपर्ट हरो आरो बिनि सायावसो एप्रुभेल होयो बेयाव रावनिबो आखाइ थाया आरो बेबायदि थायो जिहेतु जेल जाबाय थानाय मानसि बेवहाय बिथाङा दा पाब्लिक मिटिंफोर खालामनो हानाय नङा आरो डिस्ट्रिक्टनि बाहेराव गुबुन डिस्ट्रिक्टआव थांनोब्ला जोंनि उदालगुरिनि बाहेराव थांनोब्ला बिथाङा डिस्ट्रिक्ट अथरिटि उदालगुरि डिस्ट्रिक्ट अथरिटिनो इनफरमेसन होनांगोन बेनि उनाव थांनो हागोन स' आरो बिदि गुबुन मिटिं सिटिंबो गानो हानाय नङा आरो देहायाथ' थिगैनो दङ गेजेरावहाय एसे फिसा बिला प्रब्लेम जादोंमोन खिन्थु दा थिगैनो दं आसा खालामो आफा इसोरा जेब्लायबो बिदिनो मोजाङैनो लाखिबाय थागोन गोसो आरो देहा मोननैखौबो थांफिननाय डेटआ 19 औ 19 सेप्तेम्बर बे बारावहाय 30 साननि थाखाय फैबाय आरो अराय समनि थाखाय माब्लाफोर फैगोन होनना नोंथाङा सानो बेखौथ' आं साननाय बादि बा नोंथां साननाय बादि जानायमोनब्लाथ' जों बुंनोनो हागौमोन सिगाङावनो खिन्थु दायो जिथु स्टेटआ सुप्रिम कर्टआव थानाय केसा दा जोङो एप्रिलनिफ्राय हियारिं डेट मोनाखै मोनैनि जाहोना एप्रिल दानावहाय जों खबर मोनफैबाय जोंनि सुप्रिम कर्टनि एडभकेटआ बुंबाय जे जोंनि जाय जाज मेइन जाज माने 2 जाजेस बेन्च जेरावहाय बे केसखौ सायदों सासेया थांलाय फैलाय जाबाय थायो खिन्थु सासेया पार्मानेन्टलि बेयाव थायो थ' बिथांखौ केरालानि जिथु सबरिमाला केस बे सबरिमाला केसखौ रिअपेन खालामनायावहाय बेखौ डेइलि बिसार खालामनाय जागोन बेवहाय जोंनि माबाखौ लांथ'नाय जागोन जाजखौ बेवहाय एपइन्ट खालामनाय जाथ'दों होननानै 9 जाजेस बेन्चमोन बियो बेवहाय बिथांखौ लांदोंमोन बेयाव जोंनो खबर हरदों जे बे 3 उइक्स लागोन सप्ताथामाव बे केसा जोबगोन बेनि उनाव जोंनि हियारिंआ जाफिनगोन नाथाय सप्ताथामाव जोबाखसै बेनि उनाव मास मोनसे लाबाय जोबाखसै बेनि उनावहाय जुननि 1 थारिखनिफ्राय 12 जुलाइसिम सामार ब्रेक जाबाय गरम बन्द मोनबाय सुप्रिम कर्टआ थालायबाय ओमफ्राय दा नै दिनैथ' 20 जाफैबाय दासिम हियारिंनि लिस्टेड जाथ'वाखै दोनथ'नाया गेजेराव जोंनि जाजखौ सबरिमाला केसाव एपइन्ट खालामनायनि थाखाय दोनथ'दोंमोन खिन्थु जों आसा खालामो थाबैनो जोङो आरो हियारिंनि थाखाय माने डेट मोनगोन होननानै जोङो आसा खालामो स' लोगोफोर नोंथांमोनाथ' भिडिअ क्लिपखौ नायनानै बुजिबाय जानांगौ जोंहा फाइनालि जाहा मानगोनां रन्जन दैमारि सारा बर'नि बिर जोहोलाव सारा दिनै न'आव सफैमारबाय बेनिखायनो सोरबाफोर लोगो हमनो गोसोबा लोगो हमहैनो हासिगोन जोंहा 30 साननि थाखाय न'आवनो थागोन सारा जोंहा दा सोरबाफोर इम्पर्टेन्ट गोनां बाथ्राफोर सावरायनो गोसोब्ला हारिनि अनगायै माबाफोर सावरायनो गोसो दंब्ला जोंहा सारजों सावरायहैनो हागोन बेनिखायनो लोगो हमहैनो हासिगोन आरो आर'नाइफोर मान बावहैनो हागोन गोसोब्ला सारखौ लोगो हमहैनो हासिगोन आरो स' लोगोफोर आं बांद्राय गोलावबो बुंबाय थानोब्ला भिडिअखौ बेयावनो फोजोबनाय जासिगोन थेंक इउ स' माच गाइस भिडिअखौ जोबजासिम नायनो थाखाय अन्नानै सोरबाफोर गोदानब्ला आंनि चेनेलाव दिनैसो हाबसन फैदोंब्ला चेनेलखौ लाइक एन्ड शेयार साबस्क्राइब खालामनाय जाबाय थेंक इउ स' माच गाइस बाय बाय